बारा जायो 1 केजि 100 ग्राम जागोनलै बिनि जागोन हमदो 1 केजि 100 हमदो 1 केजि 100 सरलपारा मार्केट सुपार मार्केट बियो जों दाउ बायनो नागिरदों नै दाउआ मासे बायगोन बेखौ सुदे आदै दे बैयो नैबे औ बे दाउलाखौहाय सु केजि 300 350 फानो बेयाव केजि हिसाब जों दा आदैनाव एसे खमाव बिदों 300 थाखा केजि बेनो नै सरलपारा सुपार मार्केट बियो लोगोफोर दासो जादों मानसिया बाजारा